गोरजियासो प्रमद बर'आ गोरजियासो बर' हारिनाव थायाखै बर' न'खराव थायाखै गुबुन हारिनि मालाय जाथिनि हारसा न'खरावसो थादों आइफोर थादों बर' हारिनाव थायाखै मालाय जाथिनि गुबुन न'खरावसो थादों आइफोर थादों मोनथिबाय रायजोफोर प्रमद बर'आ गोरजियासो आरो थादोंबो थादों सोरनाव थादों मालाय हारि हारसा जाथि बरालि न'खर कलिता न'खर बेयावसो गोरजिया बैनानै थादों मिथिबाय दिनै मा जादों मा जायाखै नोंथांमोना नुबाय थादों दिनै बर' हारिनि हानि मोनथायनि थाखायनो गोबाव बोसोर हाथियारनि गेजेरजों संग्राम खालामबोदोंमोन बर' हारिया बुहुमाव अराय सम थांनानै थानो थाखायनो बर' हारिनि जोहोलावजोफोरा खायफाया हाथियारनि गेजेरजों नांसोमबोदों खायफाया बिना हाथियारनि गेजेरजों नांसोमबोदों खायसेया भायलेन्सनि गेजेरजों नांसोमबोदों खायसेया नन भायलेन्सनि गेजेरजों नांसोमबोदों नाथाय दिनै जायफोरबायदि सरकाराव थानाय व्यक्तिफोरा दिनै बर' हारिनि थाखायनो गोबाव बोसोर संग्राम खालामबोनाय बै बिथांमोना दिनै सरकाराव जिरायनो मोननानै दिनै बिथांमोना बर' हारिनि फिसाफोरानो बर' बिमानि गोरबोआव जोनोम मोननाय बर' फिसाफोरानो बर' बिमानि मेगनाव मोदै लाबोनो बा दुखु होनो बिथांमोना नाजादों बर'नि फिसायानो बर'नि हाखौ सेनानै लानो नाजादों बा गुबुननो फाननानै जानो नाजादों बैफोरबायदि व्यक्तिखौ मा होननानै बुङो बेफारि नङा होमबा बैफोरबायदि फिसाखौ मा होननानै बुङो जोलैनि हांगार डेट मिन्स बर' हारियाव बैफोरबायदि व्यक्तिनि गोनांथि गैया बा बर' बिमाया बैफोरबायदि व्यक्तिखौ खांगारनानै बै बिथांमोननि सायाव सारादु होयो दिनै गमामायै नोंथांमोना नुबाय सावजाबाय मानो सावजाखो दिनै बिथांमोननि मुसुखा सावगारिफोरा मानो सावजाखो डेट मिन्स बिथांमोना बर' हारिनि मोजां खामानि मावाखै दिनै बिथांमोना बर' बिमानि गोरबोआव जोनोम मोननानै दिनै बर'नि हाखौनो इलिगेलि आयेननि बाबै सेनानै लानो नाजादों दिनै जाय बे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा हालामनि बासबारि ओनसोलाव थानाय
बै व्यक्तिफोरा बा बै बर' न'खरफोरा बै हालामाव थानानै बा बै जायगायाव थानानैनो बिथांमोना गोदो गोदाय आबै आजौमोननि दिननिफ्रायनो बिथांमोना बै हायावनो जै जै मै मैयै रायजो खुंबोदों। नाथाय दिनै प्रमद बर'नि सरखाराव प्रमद बर'आ सासे बेफारि नालाय, सासे फोथाय खेबस' नालाय, बिथाङा बर'फोरखौ बोरैबा फोजोबस्रांनो हागोन, बिथाङा गाव बोरैबा पकेटाव थाखा फैसा मोनगोन, बै असिलाखौ लानानै दिनै बर' बिमानि हाखौनो, बर' बिमानि गोरबोआव जोनोम मोननाय गावनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बाय बाहागिनि हाखौनो आयेननि बाबै आदानिनो फाननो थाखाय दिनै पुलिस आर्मि कामान्ड' बाहायलायनानै बेखौ सेख'नो नाजादों। दिनै गमामायैनो बै हाखौ बिथाङा आयेननि बाबै सेनो थाङोब्ला दिनै निस्सय सावजाखागोन। बिनि फटक मा फटकल' सावजाबावा। बेखायनो आं बुंदों प्रमदा गोरजियासो मिथिबाय। आरो प्रमदा बहा थायो? प्रमदा थायो रङियायाव। रङियाया खुनु बिटिआर बिटिसिनि आवथायाव गोलैया रायजोफोर। रङियाया गोलैयो आसामनि सिङाव। अब्ला बै आसामनि सिङाव थानाय बै प्रमद बर' बायदि नेहात सुबुङा बै बिटिसिनि थागिबिफोरनि थाखाय माबोरै मोजां खामानि मावलायखो? बेथ' निस्सय मोजां खामानि मावनाय नङा। आरो जाय गैयै हाखौ फाननानै बिथाङा खौथि खौथि गावनि पकेटाव सोनानै लानो हागोन। अब्ला दिनै प्रमद बर' बायदि सार्टलबि, प्रमद बर' बायदि सासे मैखारि आखुनि मानसि, प्रमद बर' बायदि सासे बेफारि मानसिनि फटकआ सावजाया। सोरबायदि मानसिनि फटकआ सावजानो? आरो दिनै फेरेंगा जाय हाग्रा बिफाननि EM, बिथाङाबोथ' मोनसे समाव हाथियारनि गेजेरजों बर' बिमानि हाखौ बा बर' रायजोखौ दाफुंनो थाखायनो, बर'नि हाखौ रैखाथि होनो थाखायनोथ' आखायाव हाथियार लानानै बिथाङा सरखारनि हेंथायै गोबाव सम दावहा होदोंमोन हाग्रा बंग्रायाव थानानै, नङा होमबा? नाथाय दिनै सरखाराव बिथांमोना EM GM जानाय लोगो लोगो गाव जे हाग्रायाव थानानै लेवार अरजानाय, सान्दुं मोनथिया अखा मोनथिया जेब्लायबो हाग्रा गेजेराव जिउ खांबोनाय, जिउ आरो सम बारहोबोनाय, बैफोरखौ दिनै गादियाव जिरायनो मोननाय लोगो लोगो बावनाया दिनै फटक सावजाया। मा सावजानो? फेरेंगा नोंबो गोरजियासो, मिथिबाय? नाथाय नोंहा बर'नि गोरजिया, नोंनि सायाव इसेबां बुंला आं। नाथाय प्रमदा हारसानि गोरजियाखाय हारसा बायदि माइन्डेड जाबाय। बर'नि थाखाय बिथांनाव जेबो बर'नि थाखाय साननाय गैला। बिथांनाव बर'नि हारि हारामु गैलिया। बिथांनि गाननाय जोमनाय कालचारफोरा दिनै सायावल', मिथिं दावथिङाव फैबाल' नंखायखौनो गामसा गानफ्लानाय, आर'नाइ लानाय। बिनि न'आव थायोब्ला बियो दुथिसो गानो, दुथि गुफुर गस्ला गुफुरसो गानो। जों बर'फोरनि बायदि बिथाङा गाना। बेखायनो प्रमदा गोरजियासो होननानै आं दान्दिसे मेथाइ खननाय जादों, मिथिबाय? बेखायनो बुंदों, दिनै जुदि इसिबां बर'फोरनि हाखौ पर्बतजरा बासबारि ओनसोलाव आदानिनो फाननो थाखाय प्रमदा आर्मि पुलिस बाहायलायनानै दिनै बै ओनसोलनि बर' गामिफोरनि बर' न'खर बा बर' बिमा बिफाखौनो गोरबोआव आघात होदों, दुखु होदों। बैबायदि बुब्लियाव दिनै गसंथानो बर' हारिनि आफाद लाइगे आबसु, लाइगे बड' साहित्य सभा बबाव थैनानै थाखो? मिथिबाय? दिनै बिसोरबो बे इउपिएलनिनो मोनसे इउपिएल दोलोनि गांखं नालाय, दिनै बै प्रमदा जा खामानि मावनो आखाइ होदों, बैफोरबायदि खामानि मावनो आखाइ होनायाव दिनै आबसुआ गसंनो थाखाय गोहो गैया। दिनै बड' साहित्य सभाया गसंनो थाखाय गोहो गैया। बबाव थांखो? बड' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट डक्टर सुरत नार्जारि बबाव थांखो? बड' साहित्य सभानि सेक्रेटारि नीलकान्त बहा गोमाखो? दिनै बैबायदि ओनसोलनि बर' हारिफोरनि, बर' गामिनि, बर' न'खरनि जानानै नोंसोरो खोथा फंसेबो बुंनो गोहो गैया नामा? गोहो गैयाब्ला बैबायदि हारिनि सिनस्रि बायदि आफाद, बड' साहित्य सभा, आबसु, बैफोर आफादनि नोंथांमोना दिनै बिबान लानो दरखार गैया। नोंथांमोन बायदि मेरला गोरों गोरा दं। आरो जाय बर' हारिनि थाखाय, बर'नि सेन्टिमेन्टनि थाखाय, बर' हारिनि बिमा बिफाफोरनि थाखाय, बिथांमोननि दुखु दाहायाव गसंफानो थाखाय मेरला बेबायदि नोंथांमोन बायदि गोरों गोरा बर' लाइमोनफोर दंसै। बै बिथांमोननो नोंथांमोना सुजुग आरो सुबिदा हो, बिथांमोनखौ बिबान लाहो। दिनै नोंसोर बायदि जास्ट खाबु फलान, सायावल' सेक्रेटारि, सायावल' प्रेसिडेन्ट, माबा
गावनि लाबालाबनि थाखायल' खोथा बुंग्रा बैफोरबायदि लिडारखौ दिनै मानि गोनांथि दं? बेखायनो आं बुंदों दिनै जोंनि बर' हारियाव जायखौ जोङो बर' हारिनि सिनस्रि बर' हारिनि मोनसे मैखोम आफादफोर होननानै जोङो गोदो उन्दैनिफ्राय फोथायनानै लायोमोन। नाथाय दिनैनि समाव बैफोरबायदि आफादफोरखौ फोथायजाला होननानैसो आं बुंगोन। दिनैनि माखासे बर'नि मैखोम आफादफोरा पलिटिकेलाइज जाजोब्बाय। बिथांमोना गावसोरनि स्वार्थनि थाखाय गावसोरनि पकेटाव माबा मोनसे हाबनायनि थाखायल' बिथांमोना माब्लाबा नांगौ समाव सोरनिबा अर्डाराव फंसे फंनै खोथा बुंग्रा जाबाय। नाथाय ओभारअल जों जे बर' हारिनि मोनसे सिनस्रि बायदि आफाद, जों जे बर' हारिनि खैफोद आफोदाव जों जे गसंनांगोन, खोथा बुंनांगोन, बैफोरबायदिनि थाखाय बिथांमोना जेबो हिदान्त लानो हाया, डिसिसन लानो हाया, बिसोरो जेबो स्टेटमेन्ट होनो हाया। बेखायनो आं बुंदों दिनैनि समाव जोङो जाथि हिसाबै गसंथानो हानाय नंलिया। मानो? जायबायदि आफादफोरा जेबायदि बर' हारिनि दुखुनि समाव गसंफानो सम गैयाब्ला, गोहो गैयाब्ला, अब्ला बै बर' हारिया माबोरैहाय खौसेथिनि लामाजों थांनानै थागोन आरो इयुनसिम बोरैहाय बिथांमोना सारभाइभ खालामनो हागोन, बोरै सास्टेन खालामगोन? कुइसना बेसो। बेखायनो आं बुंदों दिनै आंनि बे गोरजियासो होनना मेथाइ खननायाव जाय बिथांमोना गोरजिया बा समनि फाखनाव जोङो जिउ खांनायनि बेलायाव बेबायदिनो बायदि थासारिजों भुगिनांगौ जायो। जायखिजाया समायसाखौनो बिथा खालामनानै जों थांनानै थानांगौ जायो। बेखायनो जाय नोंथांमोना दिनै गोरजिया थानानैब्लाबो जिउ खांनांदों, बै नोंथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय आङो नोंथांमोननिसिम अननाय मोनगोन होननानै मिजिंथिबाय। लोगोसेनो बै प्रमद बर' बायदिया मोनसे समाव नोंथांमोना जोंखौबो गोरजिया होननानै बुङो, आंबो सम बिहावनाव थाहैयो नालाय। बेखायनो नोंथांमोना गोरजियाब्लाबो नोंथांमोननि गोरजियाया आलदा, प्रमदनि बायदि नङा। नोंथांमोननि गोरजिया थानाया माखासे समफोरखौ बिथा खालामनानै, माखासे टाइम एन्ड सिचुएसननि सायाव सोनारनानै थानांगौ जादों। नाथाय प्रमदनिया आलदा, माने बेलेग माने एकदम बेलेगथार। बेयो हारसानावसो थादोंना, बेखायनो हारसा माइन्डेड जाबाय। जों बर' हारिनि थाखाय बिथांमोना साननो हनो हाया। जुदि बर'नि थाखाय साननायमोनब्ला बिथांनि सरखारनि उननिफ्रायनो बर' गामियाल' एभेक्सन खालामजादों रायजोफोर, गुबुन जाथिखौ बिथाङा खालामनो हायाखै। जेरैहाय सावथालि, आदिबासि, मेरला दं बिटिसियावबो बेदखलकारिफोर बिराद गामि दं, बिसोरखौ खालामाखै, बर' गामिफोरखौल' खालामदों। बेखायनो बे प्रमदखौ गोरजियासो होननानै बुंदों आं रायजोफोर। आरो फटक सावनायाथ' मा बेल', सावबायानो थानांगौ। जाथिनि थाखाय मोजांखौनो मावाबा, बिटिसि ओनसोलनि थाखाय मोजांखौनो मावाब्ला बेबायदि लिडारखौलाय जोंलाय मानो गोनांथि दं, नङा होमबा? सासे बर' बिमानि गोरबोआव जोनोम मोननाय बेक्तिया बेबायदि खालामनो हाया, मिथिबाय, नङा होमबा? बबेबा उदां जायगाखौ हगारना होनायबा बेलेग। नों आं जों बर' हारिनिनो गावनिनो बिदा फंबाय, बिब' बिनानाव थानाय बैबायदि गामिखौ बिथांमोनहा सेख'ना लानानै आदानिनो फाननो नागिरोब्ला सोरबा गनायनो हायो नामा बेखौ? दिनै आं बुंदों रङियाया आसामनि सिङावसो गोलैयो, बिटिसिनि सिङाव गोलैया। आरो बिनि बिमा बिफानि जायगा सौरागुरिया दिनै बिटिसियाव गोलैयो। नाथाय प्रमदआ सौरागुरियाव थाया। आरो बे क'क्राझार चन्द्रपारायाव न' लुदों, बेयो बिनि गेस्ट हाउससो, बियो बिनि पार्मानेन्ट रेसिडेन्ट नङा, मिथिबाय? बेखायनो बे रङियानि मानसि बे बिटिसिनि सोमोन्दै मा बुजिनो? जेराव मोनगोन बेखौ फाननानै जागोन बे बेफारि मानसिया, नङा होमबा? स' फुंबिलियाव बेखिनिखौ बुंबाय। जों आरो बर'नि जेसेबां आबसु आरो बड' साहित्य सभानि अनगायै जेसेबां आफादफोर दं, बिथांमोना ज' बै बासबारि ओनसोलनि बर' न'खरनि, बर' गामिफोरनि भिक्टिमाइज पिपुलफोरनि जानानै गसंथागोनखौ मिजिंथिबाय। मा बेल', कन्टिनिउ खालामनांगौ, कन्टिनिउ। उदां बड'लेण्डखौबो सोमावसारफिननांगौ। दिनै आबसुआ हाया, सोरबा हाया, बबेबा मोनसे आफाद दानानै नन भायलेन्सनि गेजेरजोंब्लाबो उदां बड'लेण्डखौ सोमावसारफिननांगौ होननानैसो आं खोथा बुङो। स' थेंक इउसै, गोजोन्थों।